Alright guys, दुलाराय बर' फरायसाफोरनि 57th बोसोरसालिया जथुम्माया जोबनानै थांबाय। जोबोर मोजाङैनो जाना थादों। गिदिर गिदिर पलिटिशियन्स, नन पलिटिशियन्स सुबुंफोर फैदों। बिसोरनि गेजेराव जोंनि भारतनि हम मिनिस्टारबो फैदों। बिथाङा गोबां बाथ्रा बुंनानै थांदों। बेनि गेजेराव बर' गोरोबथानि फंनैसो बाथ्रा बुंदों। बेनो जाहैदों बर' गोरोबथानि गासैबो दफाफोरनि 82% दफाफोरा मावफुंजाजोब्बाय होननानै बिथाङा फोसावदों। I am very interested to know more about this. बेयो मोनसे थफ्ला 82% थफ्ला। बे थफ्लाखौ जोङो बेखेवनानै नायगोन जोङो। बेखेवोब्ला मा मोनगोन सिङावलाय 82 मोनगोन, 100 मोनगोन ना 90 ना 50 मोनगोन बेखौसो नायगोन जोङो। ससियेल मिडियायाव थांनानै नायगोन जोङो। बेनिफ्राय ससियेल मिडियाखौ गारनानै जोङो AI आर्टिफिशियल इन्टेलिजेन्सनि हेफाजाब लानानैबो जोङो बे थफ्लाखौ बुफ्रुगोन। बुफ्रुनानै नायजोबथारगोन सिं सा मा दङ सिङावलाय। Because I'm very curious about to know this 82%. बे बर' गोरोबथानि मावफुंसारनाया जादोंना जायाखै, बेसेबां जाखो बेखौ जोङो एक्चुअल पार्सेन्टेजखौ मिथिनांगोन ना। बुंनानै जायाना। बेनि फर्मुलाया मा? 82%नि फर्मुलाया मा? बिथाङा खिन्थालाङाखै, बुंलाङाखै मारै 82% जाखो। बबे दफाखौ मावाखै बेफोराव बिथाङा गुवारै बुफ्रुङाखै। आं सानोमोन बुफ्रुगोन, बुफ्रुवाखै। ओंखायनो जों बुफ्रुनानै नायनि सिङाव मा दङ। जेसेबां बुफ्रुनो हायो बुफ्रुगोन, हायाबा हाया। खिन्थु बुफ्रुथारगोन जोङो नायगोन। AI नि हेफाजाब लागोन जोङो। ग्रक, नोंथांमोनहा मिथिगौ ग्रक, इलन मास्कनि आर्टिफिशियल इन्टेलिजेन्स एजेन्ट। इट्स a chatbot. You can ask any question. कुइसन सोंनो हायो जों। बेखौबो सोंनानै नायगोन जोङो। ग्रकआ मा फोरमायो जोंनोलाय 82, 92, 120 मा फोरमायो बेनिखौबो नायगोन जोङो। Alright, let us get going. अक्सर हुए एक कांग्रेस पार्टी मेरा मजाक उड़ाती थी कि सब लोग रुक गए, ये बोडोलैंड में शांति नहीं होगी और ये समझौता मजाक हो जाएगा। भाइयों बहनों, आज समझौते की 82% शर्तों को आसाम सरकार और दिल्ली सरकार ने समाप्त कर दिया है। और मैं आज आपको बताकर जाता हूं कि अगले 2 साल में समझौते का 100% क्रियान्वयन नरेंद्र मोदी जी के नेतृत्व में भारत सरकार कर देगी। और इसके बाद 82%, 100% in next 2 years. बिथाङा बुंदों दासिम देग्लायसिम 82% मावखांजोब्बाय होननानै बुंदों। बेनिफ्राय नेक्स्ट 2 इयार्सआव 100% मावजोबथारगोन होननानै बिथाङा बुंदों। नेक्स्ट 2 इयार्स माने 25, 26, 27 नैबे बोसोराव जोंहा BTR इलेक्शन दङ। नेक्स्ट इयाराव दङ जोंहा आसाम इलेक्शन। माने बे मोननै इलेक्शननि उनाव BTR बड'लेण्ड एकर्डनि गासिबो खामानिया जाजोबगोन होननानै बिथाङा बुंदों। I feel like बर' गोरोबथाया मोनसे ललिपप बायदि मोनदों आं। It's like a carrot. नोंथाङा मा सानो? Alright. बिथांनि बुंनाय बे अनजिमाया 82%खौ आं एसे गोरोन्थि बायदि मोनदों। मानोना 2021 जुलाइ दानाव बिथाङा बुंदोंमोन बे बर' गोरोबथानि 90% मावखांजोब्बाय होननानै बिथाङा बुंदों। इतना भी देर नहीं लेगा। आजादी के जब 75 साल पूरे होंगे, उसके पहले हम बोडोलैंड को किए हुए सारे वादे समाप्त कर बोडोलैंड की जनता का आशीर्वाद लेने के लिए ये दर्शाता है कि भारतीय जनता पार्टी की नरेंद्र मोदी सरकार, इसकी काम करने की पद्धति क्या है? अरे वो 2021 ने सितंबर दानाव बिथाङा बुंदों 100% जाजोब्बाय होननानै। हमारे ही समय में हम पूरा करते हैं, ये हमारा रिकॉर्ड। चाहे बोडोलैंड का एग्रीमेंट हो, चाहे भ्रू समझौता किया हो, चाहे त्रिपुरा के NLFT का समझौता किया हो, चाहे कार्बी आंग्लोंग का किया हो। मैं आप लोगों को विश्वास दिलाना चाहता हूं कि आगे के 3 समझौते जो हमने करे हैं, इसके 80% से ज्यादा शर्तें पूरी हो चुकी है और बोडोलैंड में तो लगभग सब पूरा हो चुका है। भू समझौतों में भी
दिनै 2025 and it is 82%. ओंखायनो बेयो एसे बबेबा गोरोन्थि जादों बायदि मोनदों आरो 82, 100, 90, 182 बे मोनसे गोरोन्थि बायदि मोनदों आं अके नोंथाङा मा सानो एसे लिरनानै कमेन्ट सेक्सनाव लिरनानै हरदो बेनिफ्राय आं बे बाथ्राखौ ग्रकआ मोनसे आर्टिफिशियेल इन्टेलिजेन्स एजेन्ट इलन मास्कखौ नोंथांमोना मिथिखागौ जानांगौ इलन मास्कनि बेयो मोनसे AI टुल integrated with X माने टुइटार बे टुइटाराव थांनानैबो आं सोंदों अके टुइटाराव थांनानै आं सोंनायाव टुइटारा बे ग्रकआ बुंदों बे सिमिलार 2021 जुलाइआव 90% सेप्टेम्बराव 100% बेनिफ्राय 25आव 82% बे बाथ्राखौनो बुंदों भेरि इन्टारेस्टिं अके नोंथाङाबो ग्रकआव थांनानै सों कुइसन खालाम गोबां कुइसन खालामनो हायो सोंनानै नाय बेनिफ्राय BTRआ बे 82%खौ मानो गनायनानै लाखो बिथांमोनहा पाब्लिक डमेनावबो पाब्लिश खालामबाय नोंथाङा स्क्रिनाव नाय बिथांमोना मारै गनायखो आं हमनो हायासै मानोना बिथांमोननि BTRनि थांनाय बोसोरनि बाजेटखौ नायोबा नुगोन 6 project they initiated projectनि भेलुआ जादों 115.72 crore out of 750 crore आसाम गभर्नमेन्टआ होदों 750 crores 740 crore only 115.72 crore project बिथांमोना लास्ट इयाराव इनिशियेट खालामदों सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि 750 crore बाहायाखै बे दाबो दङ इनटेक्ट होमबा मारै बिथांमोना बे 82%खौ मारै गनायनानै लाखो आं गनायनो हायाखै नोंथाङा गनायनानै लागोन alright anyway let us hope for the best बे बोसोरनियाव मावफुंजोबनो हाथों बेखौनो आं आसा खालामो मिजिंथियो दिनैनि सावरायनाया बावनो जोब्बाय नोंथाङा मा सानो 82%नि सोमोन्दै कमेन्ट सेक्सनाव लिरनानै हर मोजां मोजां लिरनानै हर माबायदि BTR गभर्नमेन्टआ प्रजेक्टखौ मारै सालायनांगौ बेफोरनिबो एसे साजेसन हो मानोना बयबो हेल्प खालामनांगौ गभर्नमेन्टखौ होमबासो गभर्नमेन्टआ मोजां जासिनगोन बांसिन मोजां मावनो हागोन बयनोबो हेल्प नांगौ हेल्प खालामनो दाबाव अके बेखौनो आसा खालामनानै आं दिनैनि भिडिअखौ बावनो फोजोबनाय जाबाय इयुनाव गोदान भिडिअ लाबोबावगोन गोदान मोनसे डाटा लानानै फैगोन until then bye take care